बियो फेरेंगा नाम नालाय बिरनानै फैगोन जों बाहा लाहोआ बिरनानै थांफिनगोन बियो आरो बियो गावखौनो বিশ্বাস खालामनो हाया আৰু আমি যেটো দেখিবলৈ পাইছে মততে আমাৰ বিপিএফ দল হিচাপে কক্ৰাঝাৰৰ এই ৬টা সমষ্টিটো বিপিএফে উইনাৰ হ'ব স্পষ্ট ইয়াত যোনে যিমানে নকয় কিয় আমাৰ বিপিএফ দলৰ পজিশনটো খুব ভাল কক্ৰাঝাৰত অকল কক্ৰাঝাৰ নহয় গোটেই বিপিসিতে আমাৰ বিপিএফ দলৰ পজিশনটো ভাল এক নম্বৰতে আছে खुलुमबाय रायजोफोर मानसिफोरजों गाज्रि बुंहरजानो भिडिअ लाबोलायबाय आं बयबो नायलांदो आरो नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय माने सिगांफोरनि भिडिअफ्राव सोरबा गोबांथार नङा आरो सानै साथामसो गुबुन पार्टीनि सापर्टारफोर जानो हागौ आंखौथ' वान साइडेड इउटुबार होनना मिथिखायो नालाय एसे गाज्रि लिरनानै हरदों आरो माने रायलाय जाया जे ना हक माने गाज्रि माने आंखौथ' रायनाय बायदि मोनाखै आं बिथांनि लिरनाय बायदियाव बिथाङा गावखौसो रायनानै लानाय बायदि गावखौसो माने गाज्रि परिचय होनाय बायदि मोनदां माने जायफोर बायदि कमेन्टखौ ससियेल मिडियायाव होथावा बेफोरखौनो बिथांमोना होदों आरो ओरैनो आंखौथ' रागा जोंनानैबो बुंहराखै किन्तु बै लिरनाय जिहेतु भाषाफोर बेफोरसो माने उसुबिदा आरो जों बायदि मानसिफ्रा बेफोरबायदिखौ फरायनानैबो होनाया मोजां नङा बायदि मोनदां मानोना आंनि साबस्क्राइबारफोरा बेफोरबायदि माबाखौ माने नायनोबो उसुबिदा मोनगोन आरो गोबाङानो आंनि साबस्क्राइबारफोरा बैसोगोरा साननो हनो गोरों बिथांमोनहासो आंनि चेनेलखौ बांसिनानो साबस्क्राइब खालामदों नालाय ओंखायनो आंबो नांजाला बे कमेन्टफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिला लासिं जागोन नालाय जेना हक गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन बाथ्राया जाहैबाय फेरेंगा सार आरो खाम्फा बरगयारी सार बिथांमोन सानैनि खाफालखौसो आंहा जिंगा सिगासिनो दं बिथांमोना जे मोननै कन्स्टिटुएन्सियाव एबा मोननै समष्टियाव नमिनेशन लाय गथायबाय बिथांमोना थारैनो बे मोननै कन्स्टिटुएन्सियाव देरहानो हामारगोन ना दा बिराद साननो गोनां आं बेखौसो सानबाय थादों आरो गैयाथाय गैया मोनसेयावनो गेलेयोमोन देरहानायनिथ' लामायानो गैखाया दा फेरेंगा सारा जिब्रेनं चिरां दुवाराव गेलेनोथ' हाखाला नालाय ओरैहाय सांग्रां ब्रह्म दं ओरैहाय बिपिएफ दं दा बे हिसाबै फेरेंगाया बावखुंग्रियाव खारबाय दा बावखुंग्रियावबो ओरैबायदि जाबाय माने कय हाजारथा भट मोनगोन माने हिसाब खालामनानै जानाय नङा बायदि मोनखाखो ना माखो आरो निजिमायावबो होबावबाय दा निजिमायावबो ओरैबायदि माने बिथांखौ होननाय लोगोनो माने आंगायल' मोनखानाय बायदि मोनदों जाहैबाय आरो रायजोफ्रा आं खबर लाबाय एसे जेना हक आरो ओरैहाय बेराफारथिं खाम्फा बरगयारी सार बिथाङाबो चिरां दुवार समष्टियाव माने गोथाङैनो जेनखाबाय होननानै दिनैनो लिरना होखाबाबो जाबाय आरो गुबुन फारसेथिं देबोरगावआवथ' खाम्फा बरगयारी सारखौ मिथियै गैया खाम्फा बरगयारिया माबायदि मावबोआ माबायदिमोन माने मिथियै गैया आरो बिथांमोननि ओनसोलाव गोरों गोरा गुनि गियानिनि आंखाल गैया दिनै चिरां दुवारनिफ्रायसो लाबोनानै केन्डिडेट होफैनायखौ बिथांमोननि बे देबोरगाव समष्टियावबो ओरैबायदि दुखु मोनखाबाय होमबा मारै आसा खालामनो हायो जे बिथांमोना देरहागोन दा बाथ्राया बेसो जाहैबाय जे चिरां दुवार आरो बनरगावखौ खाम्फा बरगयारी सारनो होबाय निसिमाजों बावखुंग्रिजोंखौ रनजित बसुमतारी बा फेरेंगानो होनाय जाबाय दा बे मोनब्रै समष्टिया इउपिपिएल हान्जानिफ्राय डाइरेक्ट माइनास जाखाबाय माने बाहाय खुनु देरहानायनि लामायानो गैखाया बे सानै मानसिया मिनिनोबो ओंखारलायलांबाय आं मानो जेनथोंसै होननानैसो इउपिपिएल हान्जानिफ्राय बिथांमोनखौ बेबायदि होखो ना माखो आं बुजिनो मोनाखिसै आरो दे जेना हक खाफालनि खोथासै आरो रायजो राजाफोरनि अनसायैनि खोथासै उनावसो मिथिसिगोन जाय हक भिडिअ एसे दङ नायलांबानो जाबाय हयथ' 6 मासनि आवगाय देरहाखानायसो रिजाल्टआवसो होनो गोनांसै 6 मासनि आवगाय आं देरहाखानायसो रिजाल्टआव होनो गोनां
नमिनेसनखौ आङो रायजो राजाखौ लानानै गथायबाय बिबिध जाथि जनगोष्ठीखौ लानानै गथायबाय आरो बे नमिनेसन गथायनाय समावनो जोंहा बावखुंग्रियाव जेसेबां भट नांगौ बेनिफ्राय बांसिन मानसि फैखाबाय जोंहा खुनु समस्या गैला बियो फेलेंगा नाम नालाय बिरनानै फैगोन जों बाहा लाहोआ बिरनानै थांफिनगोन बियो आरो बियो गावखौनो बिसास खालामनो हाया गाव जे बाहाय भटार नङा भटार नङै मानसिखौ जोंनि जायगायाव रावबो बिसास खालामा आवगायाव आङो बर' भटखौ एसे खम मोनदोंमोन एबार गोबां जौखोन्दोनि बारा मोनगोन गासिबो हारि जाथिनि मानसिफोरनि भटखौ आं बांसिन मोनगोन रायजो राजा बिथांमोना बुजिजोबखागौ खुनु बुजायनांगौ दरखार गैला गावनि फिसाजोखौ जे साख्रि होबाय बेखौबो बुजिजोबगौ हाग्राखौ जे धंस खालामबाय बेखौबो बुजिजोबगौ जा दङ एलु एला रायजो राजा बिथांमोना बुजिजोबखागौ बेखौ आरो बुंहैनानै बुजायहैनानै थाखा फैसा होनानै माबा मोनसे उल्थां फाल्थां खालामनो हागोन होननानै जों जे बिराद खस्थ खालामनानै देरहाहोहरो जोंनि बे काजलगावफ्राव सानैसो एमपि थानायनाव वाट्सएप मेसेज हरलाय रिप्लाइ मोनगोन नामा लोगो हमनो फैलाय गेटआ खेवना होजागोन नामा थांलाय हाइ प्रफाइल नेताफोरनाव दा हाइ प्रफाइल होननायखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लुबैयाखै बिथांमोना गावखौनो राजा सानबाय साफा राजा सानबाय बिनि थाखायनो बे राजाफोरनिफ्राय मुक्त जानो थाखाय दिनै उदां नांगौ होननानै बुंदों আৰু আমি যেটো দেখিবলৈ পাইছে মুঠতে আমাৰ বিপিএফ দল হিচাপে কোকৰাঝাৰৰ এই 6টা সমষ্টিটো বিপিএফে উইনাৰ হ'ব স্পষ্ট ইয়াত যোনে যিমানে নকয় কিয় আমাৰ বিপিএফ দলৰ পজিশনটো খুব ভাল কোকৰাঝাৰত অকল কোকৰাঝাৰ নহয় গোটেই বিপিচিতে আমাৰ বিপিএফ দলৰ পজিশনটো ভাল 1 নম্বৰতে আছে আৰু ইয়াৰ ভিতৰত কোকৰাঝাৰে মানে হাইস মানে লেভেলত সবচেয়ে বেছিকে ভোট লৈ পেলাই আমি জিকিব কোকৰাঝাৰবাসী ৰাইজক বা গোটেই বিপিচি বাসী ৰাইজক মই সেইটোকে জনাব বিচাৰিছো যে যেহেতু আমাৰ বিপিএফ দলক সকলো জাতি জনগোষ্ঠী সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিছে আৰু আমি বিশ্বাস কৰো যেনেকৈ ওলাই আহিছে অহা 22 ছেপ্টেম্বৰতো এনেকৈ নাঙলত চিনত ভোট দি পেলাই আমাক যোগ্য কৰিব আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে একা আশা লৈ পেলাই আমাৰ বিপিএফ দলত বিশ্বাস কৰি মানে আমাক সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিছে আৰু যেটো আশা লৈ আহিছে বা আমাক সহায় কৰিছে এই আশাটো আমি বিপিএফ দল হিচাপে সরকার বনোৱাৰ পিছত আমি গোটেই সমস্যাবিলাক আমি সমাধান কৰি দিম নাই আমাৰ বিপিএফ দলৰ সমৰ্থন মানে আমি যেটো বিচাৰিছে ইয়াতকে সাৰপ্লাস এক্সেস মানে এক্সেস ওলাই আহিছে আৰু আমি যেনেকুৱা ধৰণৰ জিকিব লাগে আমাৰ হিচাপত ইয়াতকে বেছি মানে জনসংখ্যা লৈ পেলাই ভোটাৰ লৈ পেলাই আমি জিকিম এটো স্পষ্ট কোনো ইফালে চিন্তা কৰিব লগা নাই বিপিএফ হিচাপে আমি এইবাৰ চৰকাৰ বনামে আৰু ইয়াত আমাৰ আজি একেলগে আমি মনোনয়ন পত্ৰ দাখিল কৰিছো আৰু সকলো শ্ৰেণীৰ মানুহ ওলাই আহিছে সকলো জাতি জনগোষ্ঠী ওলাই আহিছে ইয়াতে আমি ক'ব পাৰো মেজিকটো কোনটো বুজাই দিয়ে মই নাজানো মুঠতে আমি বিপিএফ দলে 20+ পাই আছো কষ্ট প্ৰমোদে এনেকুৱা মেজিক নাপায় একো নাপায় একটা দুটা বাইচান্স যদি লাখ থাকে একটা দুটা জিকিব পাৰে প্ৰথমটো প্ৰমোদ বড় হাৰিব স্পষ্ট কথা